खुलुमबाय बिसमा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मंगलदै आरो गुवाहाटीआव बोखांदों मोसौ बेदर। दिमरियायाव लामा जाब्रबथाय जाथायसालियावनो 4 सुबुंनि जिउ खहा। खिखरसालिनि थिंखियाव खामानि मावनाय समावनो 3 सुबुंनि जिउ खहा। आसाम बिधान सभायाव थिसनथाइ केलेंकारि गोजौ बिजिरसालियाव पिटिसन होबाय। बड'लेण्ड दाबिनि सोमावसारनाया जागायफिनसिगोन। मैदेरनि गाग्लोबनायाव माउतनि जिउ खहा। नागा नोगोरारिफोरखौ लाखारनायनि दायाव 4 सुबुंखौ खादों। काजलगावआव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइनि बान्था रानदों। आफादगिरि दिपेन रायआ आक्रासुनि होखारजानाय बोसोनगिरि बिष्णुज्योति रायनि दैदेननायाव गुवाहाटीआव जानाय बे जथुमाखौ आयेन बेरेखा होननानै बुङो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोथार ईदनि समाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव आयेन बेरेखा मोसौ बेदर बोखांनो हानाय खौराङा सोराङाव फैदों। गिबि खौराङा फैदों मंगलदैनिफ्राय। मंगलदैनि उफुपारानि 15 नं राजा लामा सेराव थानाय शिब मन्दिरनि साखाथियाव बिस्तिबारखालि बोखांनो हादों गोबांथार बिबांनि मोसौ बेदर। सिनाय मोनै दुथांफोरा गांनै बस्थायाव मोसौ बेदर सोनानै हिन्दु सुबुं थानाय ओनसोलाव गारलांदों। ओनसोलनि सुबुंफ्रा बस्थाखौ नुनानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ मोसौ बेदरखौ बोखांहैयो आरो नायबिजिरनो जागायो। गुबुन फारसे गोथार ईदनि हराव गुवाहाटी नोगोरमायावबो मोसौ बेदर बोखांनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिस्तिबारखालि हराव गुवाहाटी नोगोरमानि बरगावनि चन्दन गगৈ रडनि हिन्दु सुबुं थानाय ओनसोलाव बोखांनो हादों मोसौ बेदर। खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ थांनानै माखासे मोसौ बेदर खर' आरो बेगेंफोरखौ बोखांहैयो। बे जाथायखौ लोब्बा लानानै 5 सन्देह खालामजानाय सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय आरो बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। बबेखानि हमजानाय सुबुंफोरखौ फारियै इस्लिम उद्दिन, आफजाल आली, मातिउर रहमान, हारेस आली आरो मइनुल हक होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि गोथार ईदनि समावनो गुबुन गुबुन ओनसोलाव होबथानानै दोनजानाय आयेन बेरेखा मोसौ बेदर बोखांनो हानाय जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। दिमरियानि टेटेलियायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। टेटेलियानि राजा लामायाव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। गंसे बोलेर' गारिया लामा सेराव लाखिनानै दोननाय ट्राकआव सौग्रावनायाव गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जिउ गोमानाय 4 सुबुंनि गेजेराव 3 हौवा आरो सासे आइजो। रिपर्ट बायदिब्ला जागिरद दिगनिफ्राय गुवाहाटी फारसे जोबोर गोख्रैथिजों फैनाय AR01 Q0042 नम्बरनि बोलेर' गारिया लामा सेराव लाखिनानै दोननायाव सौग्रावफैनायाव गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। जाब्रबथाय जानाय गारिया अरुणाचल प्रदेश सरकारनि। गारियाव गभार्नमेन्ट अफ अरुणाचल प्रदेश लिरनाय दं। बबेखानि बोलेर' गारियाव 5 सुबुंफोर दंमोन। बेनिनो 4 सुबुङा जिउ गोमायो आरो जोखोम जानाय सुबुंनि देहायारि हालोदाबो जोबोर गोब्राब होननानै मिथिनो हादों। गवालपारायाव मोनसे बिखा खामहोनाय जाब्रबथाय। खिखरसालिनि थिंखियाव खामानि मावबाय थानाय समावनो 3 सुबुंनि जिउ गोमादों। गवालपारा जिल्लानि गरायमारियाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लुबाय थानाय गंसे खिखरसालिनि टेंकनि सिङाव 4 सुबुंफोरा खामानि मावगासिनो दंमोन। बे समावनो खिखरसालिनि थिंखियाव जमा जानानै थानाय बिस गोनां गेसआ 3 सुबुंखौ जिउ फोजाबो। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंफोरखौ जसग्राफा कृष्ण राय आरो दिलीप दास होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला जसग्राफानि न'आव मावगासिनो थानाय खिखरसालियाव जादों जाब्रबथाया। भारतारि रौनियानि जवान जसग्राफाया सानथामनि थाखाय सुथि लानानै न'आव फैदोंमोन आरो खिखरसालिनि खामानि मावफैदोंमोन। नाथाय खिखरसालिनि टेंकियाव सोमोनांथावै जिउ गोमायो। सरासनस्रा नायबिजिरनायनि सन्देह बायदियै खिखरसालिनि टेंकियाव थानाय बिस गोनां गेसनि जुनै खामानि मावनाय सुबुंफोरा हां लानायाव जेंना सोमजिदोंमोन आरो दान्दिसेनि गेजेरावनो 3 सुबुंनि जिउ गोमायो। बेनि अनगायैबो बाजपेयी राभा मुंनि सुबुंनि हालोदा गोब्राब होननानै मिथिनो हानाय जादों। आसाम बिधान सभायाव रिक्रुटमेन्ट स्केम एबा थिसनथाइ केलेंकारिनि अजद। आसाम बिधान सभानि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मावबुब्लिनि समाव आसाम बिधान सभानि थिसनथायाव बेले-बेजे जानायनि अजद सिखांदों। बेनि हेंथायै सद' असम निबनुवा सन्थाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिटिसन दाखेल खालामदों। सन्थानि नेहाथारि जीवन राजख'आ दाखेल खालामनाय पिटिसनाव बिधान सभानि गुबुन गुबुन मासियाव थिसनथाइ होनाय 50 मासिफोरनि सायाव नायबिजिरनो दाबि खालामदों। बेनि अनगायैबो करापसन आरो आयेन बेरेखायै बिधान सभानि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नेहाथारि दुलाल पेगुनि साख्रिनि समा जोबनायनि उनावबो साख्रिनि समखौ बारायनानै होनायनि अजद होदों। मख'नो गोनांदि 34 सुबुंखौ एडभार्टाइजमेन्ट आरो इन्टारभिउ गैयालासे बिधान सभानि सेक्रेटारियेटआव स्रोदै थिसननाय जादोंमोन। बै समाव आसाम बिधान सभायाव उननि दरजाजों साख्रियाव थिसननाय होनायनि अजद होदों। खौरां मोननाय बायदिब्ला जेबो रोखोमनि एडभार्टाइजमेन्ट एबा इन्टारभिउनि राहा खालामालासे थांनाय 8 जानुवारि दानाव बिधान सभा सेक्रेटारियेटआव 3थि आरो 4थि थाखोनि मोन 34 मासिफोराव गोदानै थिसननायनि अजद दं। बै मासिफोरनि गेजेराव मोन 3 जुनियर एसिस्टेन्ट, मोन 2 टाइपिस्ट, मोन 27 4थि थाखोनि मासि आरो मोन 2 ड्राइभार मासि।
आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिजों सोमावसारनाया जागायफिनसिगोन। बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो थांखि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिस्तिबारखालि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंदे बनसुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड दाबिनि सायाव मोनसे जर'खा जथुम खुंनाय जायो। मेलाव स्मल स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि चिफ कनभेनर सन्जय थुलुं, बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दुलाराय बिटिएडि गावबुरा आफादनि थान्दै एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोर, बारग' भलुन्टियार्स फर्स, अल बड' सिटिजेन्स फरामनि थान्दैफोराबो मेलाव बाहागो लादोंमोन। मेलनि जोबनायाव खौरांगिरिफोरजों सावरायनायाव बुङोदि फिसा फिसा रायजो दाबिग्रा आफादफोरा फिन खौसेयै खामानि मावनो आरो आलादा रायजो दाबिजों निजा निजायै आन्दलन खालामनो थांखि लादों। बेनि समाव मिरु सोरखारजों सावरायनो जागायगोन होननानैबो बुंदों। बबेखानि सिगाङाव जानानै थांनाय बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथाखौ बर' हारिनि माखासेया गोजोनाखै, बेनिखायनो आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिखौ लांबाय थागोन होननानै बुंदों बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीआ। देरगावआव बृहस्पतिबारखालि मासे फिसिनाय मैदेरनि हरखाबै गाग्लोबनायाव सासे माउदा दुखुनांथावै जिउ गोमायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया मलाय कुमार गामियाव जादों। रामप्रसाद मुंनि मासे मैदेरखौ गामिनि लामाजों लांनाय समाव बे जायगायाव सिगांनिफ्रायनो गुबुन मासे मैदेरा साखाथियाव आदार जागासिनो दंमोन। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला एखे लामायाव मानैबो मैदेरा मोगा-मोगि जानानै गिख्रंथाव थासारि सोमजिदोंमोन। मोगा-मोगिनि समाव गुबुन मैदेरनि माउथ प्रसादआ गाहायाव ओंखारनायाव बिखौ रामप्रसाद मुंनि मैदेरा गाग्लोबो। जाहोनाव राहा गोथे जाना बियो जाथाइसालियावनो जिउ गोमायो। जाथायनि उनाव रामप्रसाद मुंनि मैदेरा जाथाइसालिनिफ्राय खारलांदोंमोन। सामलायनो हानायनि उनाव माउथआ मैदेरखौ हाग्रायाव खाना दोनो। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला बे मैदेरानो गुबुन मोनसे गिख्रंथावै गावनि बिगोमाखौ गाग्लोबना बुथारनायाव जाथायाव लोब्बा दंमोन होननानै अजद होदों। सा 6 नागा नोगोरारिफोरखौ लांखारनायाव लोब्बा थानाय 4 दायनिगिरिफोरखौ रैखाथि हान्जाया खानो हाबाय होनना मणिपुरनि गिबि मन्थ्रि युमनाम केमचन सिंहआ बृहस्पतिबारखालि फोसावो। बेनि अनगायैबो हादोरसा सोरखारा बे जाथायखौ जोबोर गोथौवै नोजोर होगासिनो दं आरो लांखारजानाय नोगोरारिफोरखौ नागिरनो थाखाय दासान्दि गोख्रों संदाननाय आरो सिग्रोमनाय हाबाफारिखौ लागासिनो दं होनना बुंबावदों। पुलिस आरो गुबुन रैखाथि एजेन्सिफोरा गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोरोबलायनानै अपारेसन जागायदों। फारसेथिं खाना दोननाय सुबुंफोरखौ थाबैनो रैखा खालामनो नाजानायखौ गोख्रों खालामनाय जादों। सिंहआ कांपकपि जिल्लानि थाखाय नागा गामियाव दावबाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव थांनाय 13 मे खालि जानाय बे दुखुनांथाव जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ खानो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना फोरमायदों। कांपकपि जिल्लानि माखन नागा गामियाव हारियारि दाङाबाजिजों खहा जानांनाय इन्टारनेलि डिसप्लेस पार्सन्सनि थाखाय मोनसे रिलिफ केम्प गायसननाय जादों। गिबि मन्थ्रिया गामिखौ नायगिदिंनानै माखन बेप्टिस्ट गिर्जायाव आश्रय लानाय सुबुंफोरखौ लोगो हमहैयो। बैसोर सुबुंफोरनि गेजेराव बावैसो हाथियार गोनां उदखारिफोरा खानानै उनाव हगारनाय खनसाकुल गामिनि नागा आइजोफोर आरो गथ'फोरबो दंमोन। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि खोथाखौ लाखिबाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिआ। 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो गोजौ गेजेर फरायसालिनि आनजादनि फिथाइनि बिमा रावआव टप 10 मासि मोननायफोरनो रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइनि बान्थाखौ राननानै होदों। आर'नाइ आरो मान बिलाइ बावनायजों लोगोसे नोगोद 20,000 रां हरफायो। चिरां जिल्लानि फरायसाफोरनो गासै चिरां जिल्लायाव सा 114 फरायसाफोरा बे बान्थाखौ मोननो हादों। बे हाबाफारिखौनो खुंदों चिरां जिल्लानि सदर थावनि काजलगाव बाजारनि नब्लाङाव। हाबाफारियावनो बाहागो लादों 19 नं सिडली चिरां बियाबनि एमएलए आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म, मावफुं सोद्रोमा धीराज बसुमतारी, चिरां बेंगिरि मधुचन्द्र नाथ, एमसिएलए खाम्फा बरगयारी, एमसिएलए सुकुरसिं बसुमतारी, एमसिएलए नन्दलाल मगर, बिपिएफनि लोगो आफादगिरि शुद्ध कुमार बसुमतारी, मिरु बिपिएफनि लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन। आख्रासुनि आफादगिरि दिपेन रायआ दिपेननि हानजानि मिरु आफादनि होखारजानाय बोसोनगिरि बिष्णुज्योति रायनि दैदेननायाव 27 मे खालि गुवाहाटीआव जानाय जथुमाखौ आयेन बेरेखा होनना फोसावो। दिनै गसाइगावआव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव आफादगिरि बिथाङा बुङो दि आख्रासुखौ बोखावफिननायनि खैसार खालामनायनि दायाव बिष्णुज्योति रायखौ आफादनिफ्राय होखारनाय जादों होननानै फोरमायदों। लोगोसे बेनि गेजेरावबो आख्रासुनि मुङाव गुवाहाटीआव मोनसे मेल खुंनानै आरो बेखौ बोखावनायनि खैसार खालामनानै बिष्णुज्योति रायआ गासै कच राजबंसि हारिनि थाखाय मोनसे आबुङै दुखुनांथाव खामानि मावदों होननानै फोरमायदों बिथाङा। आफादगिरि दिपेन राय बिथाङा बेखौबो मुंख'यो दि बिष्णुज्योति रायआ सिगां बलराम हानजायाव बोसोनगिरि महरै खामानि मावदोंमोन, जेराव बिथांखौ आफाद बेरेखा खामानिफोराव लोब्बा थानायनि थाखाय होखारनाय जादोंमोन। उनाव हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो गोसो जानायखौ फोरमायनायनि थाखाय आरो गोबां आरज गाबनायनि उनाव बोसोनगिरि महरै थिसनफिनदोंमोन। बबेखानि मोगथाङाव बिथांनि आखुआ सोलायाखैमोन आरो बिथाङा गोबां लबि मिरुआरि फावफान्दायनायाव लोब्बा दंमोन होननानै रोखायै फोरमायदों आफादगिरि दिपेन राय बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।